Udangsri cluster nebe moving nokwa jangan bekaunani nebe habaper tingजों beneficiary फोर दङ सिनायथिनायजों लोगोसे जों आर'नाइ जों फरायनो थाखाय माने शिफ सार नि बर' बेनि उनावहाय माधव सेट्रि बिथां एमसिएलए पबित्र बर' बिथां बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी बिथां आरो थुक्राझार ओनसोलनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बाहागो लानो हानाय मानगोनां जि दानायनि खामानि मावगोन आरो बिनि ट्रेनिं लानाय बेखौ फाननाय मानोना जों मिथिगौ जे माखासे मावना जानायनि सुबिदानि आंखालाव जोंनि आइजोफ्राबो न' बां गारनानै गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनो गोनां जादों आरो गोदो गोदाय जोङो नुफेरामोन